हाइ लोगोफोर, welcome to back my SB mix editor YouTube channel. नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना हो। आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअ लाबोदों, नैबे किउबखौ माबायदि सल्भ खालामो, माबायदि गेलेयो, नोंथांमोननो आङो बे भिडिअ दिन्थिगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां फारि फारि। नोंथांमोना जोबजासिम नायाब्ला मोनथिनाय नङा, बुजिनाय नङा। बेनिखायनो अन्नानै प्लिज नोंथाङा जोबजासिम नायलां। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोसे बेलनि सावगारिखौबो थुनानै लादो। बेबायदिनो आं गोदान गोदान भिडिअ हगारबाय थानाया नोंथांमोननिसिम मोनहैयो। फैदो दानिया जोङो बेखौ माबायदि खालामो, नोंथांमोना कनफिउज जानो नाङा। मानो होनोब्ला रोङोब्ला बेयो जेबो गोरा नङा, रोङोबा गोरलै। बेयाव जोंहा मोनद' गाब दङ, नैबे white, orange, blue, green, yellow' ओमफ्राय नैजों रेड। नैबे गेजेर गेजेरनिया मिडिलनिया गेजेरनिया सोलाया, बेयो बोरै फिदिंबाबो ओरै फिदिंबाबो ओरै फिदिंबाबो गेजेरावनो थागोन। बेखौ गेजेरनिखौ ओरै लाबोबाबो ओरै लाबोबाबो बे गेजेरावनो थाफिनगोन। नैबे गेजेर गेजेरनिया बेयावनो थाफिनगोन। बेनिफ्राय नैबेयाव मोनथाम गाब दङ, नैबे बेयाव मोनथाम गाब दङ। नै कर्नार कर्नार खना खनानिया मोनथाम मोनथाम गाब दङ। बेनिफ्राय नैबेनिया मोननै मोननै गाब दङ, नैबे बिनिया मोननै मोननै गाब दङ, बेदो बेयाव मोननै मोननै गाब दङ, बिदिया नैबेबो बेबो। बेनिफ्राय नैबे खना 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 नैबे खना इबो खना इबो खना मोनथाम मोनथाम गाब दङ। आङो बेखौ सेफायग्रोना लानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। नोंथाङा नैबे गुफुरखौबो लानो हायो, जिखुनु मोनसे कालारखौ बानायग्रोनांगौ जोङो। नोंथाङा गुफुरखौ लानो हायो, नैबे ग्रिनखौबो लानो हायो, येल'खौबो लानो हायो, रेडखौबो लानो हायो, नैबे ब्लुखौबो लानो हायो, अरेन्जखौबो लानो हायो। आं दा गुफुरखौ बानायनांगोन, गुफुरखौ बानायगोन आङो। बेनिफ्राय नैबे गेजेर गेजेरनियाव गेजेर गेजेरखौ माबा नोजोर होनांगौ, नोजोर होनांगौ। बे गेजेर गेजेरनिखौ माबायदि नोजोर होनांगौ नायदो। बेवहाय जोङो बानायग्रोनो थाखाय मोनसे स्टेप, बे स्टेपखौ बानायगोन। बेनिफ्राय नैबे स्टेप, नैबे गोजौखिनिनिखौ बानायगोन, गोजौखिनिनिखौ बानायगोन। बेनिफ्राय नैबे फार फारनिखौ बानायगोन, जिं जिंनिखौ। बेनिफ्राय बेखौ बानायखांनानै नैबे लाइनखौ बानायगोन, बेखौ लाइनखौ बानायखांनानै नैबेखौ बानायगोन, नैबेखौ बानायगोन। बेनिफ्राय नैबेखौ बेखौ बानायखांनानै ओमफ्राय नैबे लाइनखौ नैबे सानि स्टेपखौ जोङो बानायगोन। नोंथांमोना नायलांबाय थादो। दा बेवहाय गेजेरनिखौ गोजौथारनिखौ बानायनो थाखाय जोङो बेयाव प्लास बानायनांगोन। बेबायदि प्लास बानायनो थाखाय मा खालामनांगोन नैबे नोंथांमोना नैबे ग्रिना नै गेजेरनिखौ नायनांगोन, बे रेडसो। ओमफ्राय नै ग्रिन, बे ग्रिनबा बेबो ग्रिन, ओमफ्राय बे ग्रिन ग्रिन मिलायनांगोन आरो नै बेबायदि। बेयाव प्लास बानायबावनांगोन आरो जोङो। नैबे बेखौ बानायग्रोदो, बानायनानै ओमफ्राय बे गेजेरनो गेजेरनि कर्नार गेजेर गेजेरनिखौ नायनांगोन। बे गेजेरनिना बे बेयाव थाबाय, ओमफ्राय बे गुफुरखौ बानायगोन। बेनिफ्राय जोंनो बेयाव गोथांदो गोथां नङा, बे बेयाव जोंनो ब्लुदो, बेयाव ब्लुदो, बे ब्लु नालाय बेयाव ब्लुदो, ओमफ्राय नैबेयाव हवाइट नांगौ। ब्लुदो हवाइट महा दङ, मबे नागिरदो, मबेजों दोङो ब्लुदो हवाइट, नैयाव दङ ना ब्लु हवाइट, ब्लु हवाइट दङ। ओमफ्राय नैबेबो ब्लु हवाइट, बे फारनिसो नैबे गेजेरनि ब्लु हवाइट। बेनिफ्राय जोङो बेखौ मा खालामगोन, बेखौ बेयाव लाबोनांगोन, नैबेखौ बेयाव लाबोनांगोन। बेयाव लाबोनांगौबा बे अलरेडि ओरै खालामनानै फैखागोन आरो बे जों ओरै दंमोन ना बेयो। फिदिंबानो हाबानो जाबाय आरो। नैबे बिदि बिदि मिलायबाय, गुफुरबाबो मिलायबाय, ओमफ्राय नैजों गोथांदो गोथां ग्रिनदो ग्रिन मिलायबाय। बेनिफ्राय बेयाव मोनसे नांबावगौ प्लास बानायनो थाखाय। ओमफ्राय मा खालामनांगोन बेखौ बेयाव व्हाइटदो रेड नांगौ, बेयाव व्हाइटदो रेड नांगौ। ओमफ्राय बे व्हाइटदो रेडखौ नागिरदो, व्हाइटदो रेडदो माजों दङ, नैबे व्हाइटदो रेड दङ। बेनिफ्राय बेखौ बे नै फारसेथिं दङ नालाय, गुफुरा नै फारसेथिंसो दङ नालाय, ओमफ्राय नैबेजों थानायबा ओरै फिदिंना होबानो जागौमोन जोंहा, नैरै दहायनि बायदि। नैबेखौ नैबेखौ फिदिंनाय बायदि, नैबेखौ ओरै दंमोन ना दहाय, नैबेजों दंमोन ना बेयो। ओमफ्राय दा नैबेनिया गुफुरा नै इजोंसो दोङो, बेजों मा बबेहाय थाखो, नैबे बेयो। ओमफ्राय नैबे दोङो ना, बेनिफ्राय जोंहा गुफुरा इजोंसो थानांगौमोन, होमबासो फिदिंबा ओरै थाहैगौमोन गुफुरा। ओमफ्राय बेयाव फैबाय गुफुरा, ओमफ्राय गोजाया थानांगौमोन, गुफुरा इजों। बेनिखायनो इखौ इदि खालामला। ओमफ्राय बेखौ मा खालामगोन जोङो, नोंथांमोना नायबाय थादो। नैबे बेबायदि फिदिंगोन, फिदिंनानै ओमफ्राय बेखौ बेयाव लाबोगोन। ओमफ्राय बेखौ बेयाव लाबोगोनबा बेखौ बेयाव लाबोगोन। बेखौ बेयाव लाबोनो थाखाय नै सिंनिखौ फिदिंग्रोना लागोन, ओरै फिदिंग्रोना लागोन। बेनिफ्राय नैबे गेजेरथारनिखौ लाबोगोन, गेजेरनिखौ लाबोबाय। बेनिफ्राय नैबेखौ फिदिंफिनना होबाय दहायनिखौ, बेनिफ्राय गेजेरनिखौ लांफिनबाय, नैबे जाबाय। ओमफ्राय बेयाव प्लास जानो थाखाय बेयाव मोनसे नांबावगौ ना, बेयाव मोनसे नांगौ। बेयाव मा नांगौ, अरेन्जदो व्हाइट नांगौ। नैबेखौ बेखौ नायनांगौ, बे अरेन्जदो व्हाइट नांगौ। अरेन्जदो व्हाइट बा मा दङ, नैबे अरेन्जदो व्हाइट, अरेन्जदो व्हाइट। बेखौ जोङो मा खालामगोन दा, बेखौ बेयाव लाबोनो थाखाय नैबेजों दोनहैयो, बेयो नैबेजों नैबे, बेनिफ्राय ओरै फिदिंगोन, नैबेयाव लाबोगोन, नैबेयाव बेनिया इयावसो थांगोन, ओमफ्राय बेनिया इयाव थांगोन। दा दहायनि बायदि खालामबा जानाय नंला, दहाय जोंनिया गुफुरा इयाव दंमोन, दा गुफुरा सिंखिसो फैबाय। सिंखि थाबा मा खालामनांगौ, बेखौ गेजेरनिखौनो ओरै लाबोबाय दहायनि बायदि। दहाय मा खालामदोंमोन आङो, नैबेखौ ओरै फिदिंनानै बेखौ गेजेरनिखौ लाबोनानै बोरै खालामदोंमोन, बेनिफ्राय बेखौ लांफिनदोंमोन। लांफिनबा नैबे इयावसो थाहैयो, गुफुरा बेयाव थानांगौ, गोमोआ बेयाव फैनांगौ। बेनिखायनो बेखौ जोङो बोरै सिदायैनो दोनबाय। बिदि नोंथाङा बोरै सिदायैनो दोनदो, दोननानै बिदि सिदायैनो दोनदो, दोननानै गेजेरनिखौल' लाबोदो, गेजेरनिखौल' लाबोनानै बेखौ नैबे गाहायथारनिखौ ओरै फिदिंना होदो, नैबे गुफुरा फैबाय बेजों। बेनिफ्राय गेजेरनिखौल' लांदो, बोना होफिनदो। दा प्लास जाबाय, बे प्लास जाबाय। जोंहा प्लास जानाय लोगो लोगोनो जोंहा नैबे खना खनानिखौ मिलायनांगौ। बे मिलायाखै, बेयाव ब्लु थानांगौ, बेयाव अरेन्ज थानांगौ, बेयाव ब्लु थानांगौ, बेयाव अरेन्ज थानांगौ, बेनिफ्राय बेयाव व्हाइट। ओमफ्राय जों मा खालामगोन, बेखौ लाबोनो थाखाय जोङो blue orange white, blue orange white नागिरनांसिगोन जोङो बेखौ। ओमफ्राय बे मोजां दोङो, नैबेयावसो दोङो ब्लु अरेन्ज व्हाइट। बेयाव दोंहैबा बेखौ बोरै लाबोबाय, बेखौ मा खालामगोन, ओरै लाबोबाय, लाबोनानै बेयाव दोंहैना बेखौ ओरै लाबोबाय, लाबोनानै बेनिफ्राय बेखौ सिंनिखौ ओरै फिदिंबाय, बेनिफ्राय बेखौ लांफिननांबाय, प्लासखौ नांगोन, लांफिननांगोन ना, प्लासखौ लाबोबाय। बेनिफ्राय बेयाव फैबाय, जोंनो मा नांगौ बेयाव ब्लुदो अरेन्ज व्हाइट। ओमफ्राय नैबे फैबाय ब्लु अरेन्ज व्हाइट। बेखौ बेयाव लांगोन, माबायदि लांगोन, बेखौ बेयाव लांगोन, माबायदि लांगोन, बेखौ। बे राइट साइड, बे लेफ्ट साइड, बेखौ बेयाव लानो थाखाय बेजों ओरै बोबाय। बे बेयाव दंमोन, बेयो ओरै थांबाय, थांनानै बेखौ ओरै गाहायथिं लाबोगोन। नैबेखौ बेयाव लांनो थाखाय बेखौ नैबेखौ बेयाव लांनो थाखाय गाहायथिं लाबोबाय, लाबोनानै नैबे ओरै खालामबाय। ओरैनि ब्लु, अरेन्ज, अरेन्ज, ब्लु, white फैबाय, अरेन्ज, ब्लु, वाइट फैबाय। बेनिफ्राय मोनसे नागिरबावदो। नैबेयाव अरेन्ज, ब्लु, वाइट, न सरि, red, red, blue, white. Red, blue, वाइटआ बहा दङ? रेड, ब्लु, वाइट नांगौ बेयाव। नैबे रेड, नैबे ब्लु, रेड, वाइट, नैबे खना खनाखौ नायनांगौ। बेनिखायनो बेयाव वाइट, ब्लु, रेड नांगौ। रेड, ब्लु, वाइटखौ इयाव रेड नांगौ। इयाव दङ रेड, रेड, नाथाय इयाव ब्लु माबा वाइट गैयाना, ओमफ्राय नैबेयावबो ब्लु गैयाना, बेनिखायनो रेड, वाइट, ब्लु नांगौ, नागिरनांगोन। नागिरदो नोंथाङा बहा दोङो। नैबेयाव दंफायो खर'आव, नैबेयो गोजौआव दंफायो। बेनिफ्राय बेखौ बहा लाबोनांगौ? नैबेयाव लाबोनांगौ ना। इयो ब्लु, वाइट, इयो रेड बेयाव दङ। बेनिफ्राय बेखौ ओरै लाबोबा सिंखि थाहैगोन, बे सिंखि थाहैगोन। बेखौ बख'नो थाखाय ओरै खालामदो। बेखौ ओरै बख'बोबा जाया, सिंखि थायोबा जाया। ओमफ्राय बे साखि थानांगौ, साइड खि थानांगौ। बेखौ बख'नो थाखाय बे गोजौ दङना, बेखौ बख'नो थाखाय बिदि खालामदो। बेनिफ्राय बेखौ फिदिंना होदो, गाहायनिखौ फिदिंना होदो। बेनिफ्राय बेखौ, सरि, जायासै। बेखौ बख'नांगोन ना, बेखौ बख'नांगौबा नैबेयाव लाबोनांगौ, बेखौ नैबेखौ बेयाव लाबोनांगौ। बेयाव लाबोनांगौबा बेखौ ओरै बहरदो, ओरै खालामदो, ओरै लाबोदो। बेनिफ्राय बेखौ बेजों बोफिनदो। बेनिफ्राय बेखौ नैबे प्लासाव, नैबेखौ प्लासाव लांफिनदो। लाबोनानै ओमफ्राय बास बेयाव लाबोनांगौ। नैबे बेखौ बेयाव लाबोनांगौ, नैबे ब्लु, रेड, वाइटखौ। बेनिफ्राय बेखौ फिदिंबोदो, नैबेखौ फिदिंबोदो, बेखौ फिदिंबोदो ओरैहाय ओरैजाय। बे राइट, बे लेफ्ट। आं बेखौ राइटखौ नांगौ ना, राइटखौ नांगौबा बेजों थागोन दहायनि बायदि। बेनिफ्राय दहायनि बायदि बेखौ बोरै बेबायदि बोबोदो, बेनिफ्राय बेखौ लांदो, बेनिफ्राय बेखौ बेबायदि लाबोदो। ओमफ्राय जोंहा दा मोननैल'सै, मोननै दंबावो। बेदो बेयाव मा नांगौ? अरेन्ज दो ब्लु, अरेन्ज दो orange, green, white, orange, green, white. नैबे अरेन्ज, ग्रिन, वाइट, बेखौ दहायनि बायदि लाबोदो, दहायनि बायदि लाबोदो। बास नैबे मिलायहांबाय। बेनिफ्राय नैबेयाव मा नांगौ? ग्रिन, वाइट, रेड नांगौ ना, बेखौ नागिरदो मोजां दङ बेयाव। नैबे ग्रिन, रेड, वाइट, बेखौ मोजां नांगौ, नैबेयाव नांगौ। बे लेफ्ट साइडखौ थाबा ए जेब्लायबो राइट जाया। बेयो जुदि लेफ्ट साइडखि थाबा, नै बे लेफ्ट साइडखि थाबा, बेखौ राइट साइडखि नांगौबा लेफ्ट साइडखौ लाखिनांगौ। नैबेखौ बेयाव जुदि नैबे दहायनि बायदि बे नैबेजों थाबा, नैबे बेजों थाबा, जुदि बेयाव नांगो, नैबेखौ नैबेयो जुदि बेयाव दङमोनबा, ओमफ्राय बेयाव नांगौबा बेखौ नैबेजों लाबोदो, नैबेयो, ओमफ्राय बेखौ बोना होफिनदो। ओरै बेखौ ओरै खालामबा नैबेयो ओरै थांगौमोन। बेखौ नै दा इयावनो जाना थाबायना। दा बेखौ बेयाव नांगौ, दा नैबे बेखौ बेयाव नांगौ, बेखौ बेयाव नांगौबा नैबेजों लाबोदो, नैबेजों बेजों। बेनिफ्राय बेखौ बोबोदो, ओमफ्राय बेखौ ओरै खालामदो, ओमफ्राय बेखौ ओरै खालामलांदो। दा जोंहा फार्स्ट स्टेपा जाबाय, फार्स्ट स्टेपा जाबाय, बेनिफ्राय नैबेबो जाबाय। बेनिफ्राय बेखौ जानायनि उनाव जोंहा बेखौ नोङो किउबखौ बेबायदि हमनांगौ, ओरै बेखौ जानायखौ नैबे सिंखि लानांगौ। बिदि जाखांबा बे किउबखौ बे जानायखौ नैबे सिंखि लानांगौ। सिंखि लानानै बेयाव नोंथाङा आं मा बुंगोन, बेयाव जोंनिया जाखाबाय अरेन्ज दो अरेन्जनि नैबे अरेन्ज पिस थानाया नैबे दोङो, बेवहाय दोङो। बेवहाय दोंबा जोंहा बेवहाय दोङो बे बिदि मिलायनायखौ मिलायनांगौ। दा बिदि बानायना लानांग्रोनांगौ। बेखौ बानायनानै बेखौ बिदि दोननानै बिनिफ्राय नैबेखौ बोजों नांगौ, नैबेजों नांगौ ना, नैबेखौ ओजों नांगौ। ओजों नांगौब्ला बेखौ नोंथाङा किउबखौ ओरै हमदो, नोंथाङा जेखौ नांगौ, जेखौ नोङो रेड राइट ब्लुखौ नैबेजों नांगोन नालाय, ब्लुखौ बेजों नांगोन नालाय, ब्लुखौ बेजों नांगौबा नै बिदि खालामदो, बेजों लेफ्ट साइडखौ लाखिदो, बिनिफ्राय बेखौ ओरै खालामदो। जुदि नोंथाङा नैबेनिफ्रायनो बेनिफ्राय दा बेनिफ्राय बानायबा नैबेखौ नायग्रोनांगोन नोंथाङा, नैबे इखौ मिलायग्रोनांगोन। जेनेबा आं नोंथांमोननो खिथिनो, आंनो ब्लुखौ जों नांगौ, रेड साइडखौ जों लाबाय, ओमफ्राय ब्लुखौ ओजों लाबोबाय, लेफ्ट राइट राइट लेफ्ट बिदि लाबाय। बेनिफ्राय लानानै बेखौ बोरै दा ओरै लाबोबाय, ओमफ्राय बेखौ ओरै बोबोबाय, बेखौ ओरै लाबोबाय, ओमफ्राय बेखौ ओरै लांफिनबाय, बेनिफ्राय नैबे गुफुरखौ लाबोफिनदो नैबेजों लानो, ओमफ्राय नैबे बेयाव फैबाय दहायनिया। बेनिफ्राय नैबे ओंखारबावबाय नैबे अरेन्जआ, अरेन्जखौ अरेन्ज मिलायदो, नैबेजों मिलायना नायदो, नै अरेन्ज दो अरेन्ज मिलायबाय, ओजों अरेन्ज दो अरेन्ज मिलायबाय। मिलायनानै बेनिफ्राय नैबे गोथांखौ ग्रिनखौ बोजों नांगौ, नैबेजों नांगौ, बेजों लांलायबाय, राइट साइडखि लांलायबाय, ओरै ग्रिनखौ राइट साइडखि लांलायबाय, बेखौ बेबायदि फिदिंबाय, बेबायदि फिदिंबाय, बेखौ बिदि लाबोबाय, बेखौ बिदि लांफिनबाय, बेखौ बिदि लांबाय, बेखौ बिदि लांबाय, बेखौ बिदि लांबाय, फैफिनबाय। बेनिफ्राय जोंहा नैबे ब्लु दोङो गाहायाव, ब्लुखौ मिलायबाबो नैबे जाला, नैबेबायदि जाना होबाय। बेखौ जोंहा मिलायबाबो नैबे येल'खौ बेयावनो नांफिनगोन, बेयाव गोजौआवनो नाङो नालाय, ओजोंबो ओजोंबो नाङा नालाय, बेनिखायनो बेयावनो दोनबाय। ओमफ्राय नैबे अरेन्जखौ मिलायबाबो बेयावनो, ओमफ्राय अरेन्जआथ' अरेन्ज गाहायाव गैखाया, नै गोजौआवसो दोङो, खर'आव गाहायाव गैखाया। बे ब्लुखौ मिलायबाबो बेयाव थाहैबाय, बेजों थाहैबाय, जाला। बेबायदि कन्डिसन जाबोला मा खालामनांगौ, नैबे जोंहा नैबेखौ ओरै फिदिंदो, बेखौ ओरै फिदिंदो, बेनिफ्राय बेखौ ओरै लांदो, बेनिफ्राय बेखौ ओरै लाबोफिनदो, बेनिफ्राय नैबे गुफुरखौ नैबेखौ दहायनि बायदि खालामफिनदो, बेबायदि बेखौ ग्रोब खालामफिनदो, बेखौ सेफायनाङा, बानायफिनबाय थानांगौ। बेनिफ्राय बेखौ ओरैनो लाफिनदो, बेनिफ्राय जोंहा ओंखारदोंना ओंखाराखै नायदो, नैबे ओंखारबाय, नैबे रेडखौ मिलायनानै माबा नैबे ब्लुआ ओंखारबाय, ब्लुखौ मोजां नांगोन, नैजों जों लेफ्ट साइडखौ लादो, बेखौ राइट साइडखौ लांदो, राइट साइडखौ लांदो, लांनानै बेखौ दहायनि बायदि बिदि लांदो, बेबायदि लाबोबाय, जाबाय। बिनिफ्राय एबार ओंखारदोंना ओंखाराखै, एबार नैबे ब्लुखौ ब्लु मिलायदो, नैबेजों मिलायदो, बिनिफ्राय मिलायनानै एबार मा ओंखारखौ, नैबे अरेन्ज ओंखारबाय, अरेन्जखौ मोजां नांगोन, नैबे लेफ्ट नैबेजों नांगो, लेफ्टखि लाखिदो, बिनिफ्राय बेखौ नैबे अरेन्जखौ राइटखि लांदो, बेबायदिनो खालामदो दहायनि बायदि। भिडिअआ गोलाव जागोन, आं बेनिखायनो सर्टकाट खालामसै। आं नोंथांमोना बुजिबाय जानांगौ, आं स्पिड खालामबाय बे दसे, नङाबा भिडिअआ गोलाव जागोन। नैबे दहायनि बायदि कन्डिसन ओंखारफिनदो। नैबे ब्लुखौ मिलायबाबो जोंहा नै रे येल' ओंखार, येल' सायाव दङ। माबा ग्रिनखौ मिलायबाबो नैबे येल'आ सायाव ओंखारदों। बेनिफ्राय खौ मिलायबाबो बेथ' मिलाय गैखाया, मिलायनाय गैखाया, बेबो गैया। ओमफ्राय दहायनि बायदि खालामलायदो। नैबेजों एबार खनसे मोजाङै खिथिनोसै। नैबेखौ ओरै लाबोदो, राइट साइड, राइट साइडखिजों लाबोदो। ओमफ्राय बेखौ ओरै लाबोदो, ओरै खालामदो। बेनिफ्राय गुफुरखौ माबा खालामदो। ब्लु नै अरेन्जखौ मिलायबाय, अरेन्ज मिलायबाय, अरेन्ज ओंखारबाय, नैबे ओंखारबाय, अरेन्ज मिलायबाय। ब्लुखौ जों नांगौ, लेफ्टथिं लाखिबाय, राइटखि लाबोबाय, दहाय बायदि खालामफिनबाय। सरि, भिडिअआ गोलाव जागोन, एसे सर्टकाट खालामसै आङो। नैबे जोंहा सेकेन्ड लेयारा, सेकेन्ड स्टेपा, जोंहा सेकेन्ड स्टेपा मिलायबावबाय। नैबे सेकेन्ड स्टेपा मिलायबाय, नैबे सेकेन्ड स्टेपा मिलायबाय। बेनिफ्राय बेखौ मिलायखांनायनि उनाव मा खालामबावनांगौ? नैबेयाव प्लास बानायनांगौ। बेयाव जोंहा प्लास बानायग्रोनांगौ। प्लास बेबायदि प्लास, दहायनि बायदि प्लास, नैजों बानायनाय बायदि प्लास बानायनांगौ। बे प्लास बानायनो थाखाय नैबे जों लाबोदो, बेखौ ओरै लांदो, ओमफ्राय बेखौ ओरै लाबोदो, बेखौ लाबोफिनदो ओरैबायदि, बेखौ ओरै लाबोफिनदो, बेखौ गुफुरखौ जों लांफिनदो। नै बेबायदि फैबाय। नोंथाङा बेयाव प्लास जायागौमानि बेबायदिनो फिदिंबाय था, बेबायदिनो दानि बायदि बेबायदि फिदिंबाय था। नैबे लाइना फैबाय। लाइना फैबा, बे लाइना फैबा बिदि लानाङा नोंथाङा, आरो बिदि लाना होबा गावफिनगोन। बेनिखायनो बेबायदिनो लाखिदो आरो दहायनि बायदि फिदिंबावदो बेबायदि। नैबे जोंहा प्लास जाबाय, नैबे जोंहा प्लास जाबाय। बेयाव जोंबो प्लास, जोंबो प्लास। प्लास जानाय लोगो लोगोनो नोंथाङा बेबायदि जादोंब्ला आङो सेफायनि। नैबे जोंहा रियेल प्लास, आं नोंथांमोननो खिन्थिबाय। नैबे जोंहा रियेल प्लास, बेयो बेयाव जेबो गैदेरामोन, दा जेबो गैदेरा। बेयाव दहाय दंमोन, बेयाव बोरैबा बेयाव अरेन्ज, बेयाव अरेन्ज, बेयाव अरेन्ज, बेबायदि प्लास दंमोन। दा इयाव दा खना खनायाव मोनसेबो गैया। दा नोंथांमोना बेबायदि जानांगौ। दहाय आं सिगाङाव आंनिया सिगाङाव जेरै जादोंमोन बेबायदिबो जानो हागौ। बेनिफ्राय नोंथाङा दानि बायदि फिदिंदो। प्लास जाबानिया बेबायदि ओरै फिदिंदो, बेखौ ओरै लाबोदो, आरो बेखौ ओरै लाबोफिनदो, आरो बेखौ खनसे फिदिंदो, आरो बेखौ लाबोफिनदो, लाबोफिननानै बेखौ खननै फिदिंदो, जाबाय। ओमफ्राय बेबायदि जाबानिया नैबेखौ नैबे सारि बेबायदि जाबानिया बेखौ लेफ्टखि लाखिनांगोन। लेफ्टखि लाखिनानै बेखौ दानि बायदि फिदिंबावदो बेबायदि, ओरै खनसे, ओरै खनसे, ओरै खनसे, ओरै खनसेबाव, आरो गोजौनिखौ राइटनिखौ गोजौआव लांफिनदो। ओमफ्राय बेखौ खननै फिदिंना होबावदो। नैबे जाबाय जोंहा, बेयाव जाबाय। बेयाव जानानै मा जानो जोंहा नैबेयाव जायाखै, नैबेथिं जायाखै, बेजों जादो, नैबेजों जायाखै। आरो दंबावो, बेयाव जानानै बेयाव जायाखै, नैबेजों जायाखै, बेजोंसो जाबाय, नैबेयाव जायाखै। बिदिब्ला मा खालामनांगौ नोंथांमोना? बेबायदि जानो हागौ, बेबायदि जानो हागौ। नोंथांमोननिया बेलेग बेलेगैबो फैयो, आं दिन्थिगासिनो नोंथांमोननो। बेखौ बेजों लानानै जुदि नोंथांमोना बेबायदि फैखादोंब्ला बेखौ ओरै लागासिनो लाना बेजों जों उनथिं लाबा लादो। जुदि दा दिन्थिगासिनो बेबायदि फैदोंब्ला बेबायदि उनथिं लादो। बेनिफ्राय बेखौ ओरै खालामदो, बेखौ ओरै लाबोदो, ओरै लाबोदो। सरि, जायाखै। बेखौ उनथिं लादो, बेनिफ्राय ओरै लाबोदो, ओरै लाबोदो, आरो बेखौ ओरै लाबोफिनदो, खेबनै फिदिंदो, आरो बेखौल' ओरै लांदो। खेबनै फिदिंदो, लांफिनदो, लाफिनदो, आरो बेखौ लाफिनदो, खेबनै फिदिंना होदो, बेनिफ्राय बेखौ लाफिनदो। आदसा, बेबायदि खालामनाय लोगो लोगोनो नै बेबायदि फैफिनबाय। बेबायदि फैबानिया नैबे जोंहा नैबे अरेन्ज अरेन्ज ब्लु ब्लु जाबाय, रेड रेड जाबाय, बेजोंनिया बेजों मिलायखाबाय। बेबायदि जादोंब्ला बेबायदि जाखादों। दहायनि बायदि खालामफिनगोन आङो, नोंथांमोननो दिन्थिगोन आङो माबायदि जानानै फैयो। नोंथांमोननिया नैबेबायदिबो जाना फैनो हागौ, नोंथांमोननिया नैबेबायदिबो जाना फैनो हागौ। बेबायदि जाबोला नैबेखौ नैबेजों ग्रिनजों ग्रिन लांदो दे, लांनानै बेबायदिनो दहायनि बायदि खालामफिनदो। बेखौ ओरै लाबोदो, बेखौ ओरै लाबोदो, आरो बेखौ ओरै लाबोफिनदो, आरो बेखौ ओरै खेबनै फिदिंदो, आरो बेखौ लांफिनदो, आरो बे नैबेखौ ओरै फिदिंदो, दहाय ओरै लाबोदो, लाबोफिनदो, बेनिफ्राय बेखौ ओरै लाबोफिनदो, आरोबाव बेखौ आरो खेबनै फिदिंना होबावदो, ओमफ्राय बेखौ खेबनै लांबावदो। बेनिफ्राय एबार मारै जागोन जोंनिया नैबे जाबाय, नैबे बिदि जाबायब्ला नोंथांमोना मा खालामनांगौ, दहायनि बायदि फैफिनबाय। बेखौ बिदि जाबायब्ला, बिदि जाब्ला बेखौ नैबे माबानिखौ सिगांथिंनिखौ खेबनै फिदिंदो, खेबनै फिदिंना गोजौनिखौ नैबेबायदि लाबोदो, बेनिफ्राय बेखौ राइट साइडनिखौ नैबेखौ ओरै लाबोदो, बेखौबो लेफ्टनिखौबो खनसे ओरै लाबोदो, लाबोनानै बेखौ खननै फिदिंना होदो, खननै फिदिंनानै बेखौ ओरै लाबोफिनदो, आरो बेखौ बेबायदि लाबोफिनदो, बेनिफ्राय बेखौ ओरै लाबोदो, बेखौ आरो बोरै खननै फिदिंना होदो, गुफुरा जों थाहैगोन। ओमफ्राय दा जे माबायदि जादों जायाखै, आरो बेबायदिनो खेबनै फिदिंबावदो, आरो बेबायदिनो दहायनि बायदि फिदिंबावदो, बेबायदि ओरै खेबनै, बेनिफ्राय बेखौ ओरै खेबसे, बेखौ ओरै खेबसे, बेखौ ओरै खेबसे, बेखौ खेबनै, बेनिफ्राय बेखौ खेबसे, बेखौ खेबसेबाव, आरो बेखौ खेबसेबाव, बेखौ बेनिफ्राय खेबनै फिदिंना होदो। नै जोंहा किउबा जाबाय, अलरेडि जाबाय नैबे। दा नोंथांमोना बुजिनो सेस्था खालामदो भिडिअखौ। जुदि नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला फिन खेबसेबाव नायनानै मोजाङै बुजिना लादो। नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला आंनि कमेन्टआव सोंहरनो हागोन, आरो आं नेक्स्टआव मोजांसिन भिडिअ लाबोगोन। बेनि थाखायनो किउबनि थाखायनो मोनसे मोजांसिन भिडिअ बानायनानै नोंथांमोननिसिम दिन्थिगोन। नोंथांमोना बेखौ नायनानै सोलोंनो हागोन। दा बेयाव नोंथांमोना जुदि बुजि मोनाखैब्ला भिडिअ फिन खनसेबाव नायनानै नोंथांमोना बुजि मोननो हागोन, आं आसा खालामो नोंथांमोनखौ। थ' लोगोफोर, बेखिनियानो दिनैनि बे भिडिअआ। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइकबो खालामदो, कमेन्टबो खालामदो, आरो लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामना होदो। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेलनि सावगारिखौ थुनानै ला। आं बेबायदिनो नेक्स्टआव बेनि थाखायनो आङो भिडिअ बानायब्ला नोंथांमोननिसिम सहैयो। गोजोन्थों।